नैबे लरेन्सनि नै कालारनि बिराद मोजांथार बेबो जाबाय नै गैला बियो गान्दैयाव गांथामल'सै गगा मोनदों लोमजाबाय थादों ओंखायनो भिडिअखौ हगारा बेबायथ' जि मोजां खानाय बेबो हाखानायसो सालबारि जि मोजां रियेलाव साबसिन मबाइलाव बे माबोरै नुदों मिथिया बेखौथ' मोनगोन मोना बुंनो हाला होमबाबो जि मोजां बे गांसेल'सो नै देखायनोसै आं नोंसिना ओरैनोल' नायथोंसै आंनाव मोनखानाय नङा होमबाबो खिथाबायल' आङो लोगोफोर जि मोजांखानो आगरबो बे आगर पेरट कालारनि नैजे जि मोजांखा मा मोदानो आं नायबाय थानोसो लुबैयो ओंखायनो आङो बेखौ भिडिअ खालामना लाखिनोसै माने उनाव दाहोफिननांगौना जोङो बेबो जि मोजांखा आरोना गुफुर कालारनि गोथाङाव लानाय एरनायाबो बिराद मोजां ओमफ्राय बेबो नै जि मोजांखा आरोना बेखौनो फिथोब बे काट कालारनि बिराद मोजांखा नैबे ओमफ्राय नैबे जाबाय माइट कालारनि आरोना बिराद मोजां माइट कालारनि बेखौनो दिन्थिबाय ओमफ्राय ओरैजोंबो दंबावोमोन नै बेखौथ' देखायथ'ला